खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बर'नि थरसे अलंबार महरगिरि रुंसारि मनेस्वर ब्रह्मआ रुंसारि जाखांनायनि उनाव डक्टरेट डिग्रीखौ मोननो हाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बर'नि थरसे अलंबार महरगिरि रुंसारि मनेस्वर ब्रह्मआ गुवाहाटी IIT निफ्राय डक्टरेट डिग्रीखौ मोननो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बे डिग्रीखौ गावनि आखाइजों नाजावनो थाखाय बिथाङा दिनै बे बुहुमाव गैलिया। क'क्राझार सेरफांगुरियाव BTR सोरखारजों लुफुंजानाय रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां मिनि सिनेमा हलखौ दिनै 30 जुनाव बेखेवनाय जासिगोन होनना फैला जे बरगयारि बिथाङा बुंथिदों। लोगोसे बर' हारिमुनि थाखाय जारिमिनारि सान जानो थांगासिनो दङ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फैला जे बरगयारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि उनाव अखं आसामनि रायजोफोरनो रादाय होनाय बायदियै नुमलिगड़ डिब्रुगड़ हादोरारि राजालामानि बारायदेरनाय हाबा मावनाया फैगौ फेब्रुवारि मार्च दाननि गेजेराव आबुं जागोन होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। फिसाज्ला थैनायनि दुखुखौ सहायनो हायाखै बिरखं सालायगिरि पाइलट राजबीर सिंह बिथांनि बिमाया थांनाय साननैसो सान सिगां उत्तराखन्डआव जानाय गिख्रंथाव हेलिकप्टार क्रेशआव जिउ गोमानाय पाइलट राजबीर सिंहनि बिमाया फिसाज्ला थैनायनि उनाव 13 साननि उनाव राजबीर सिंहनि बिमायाबो बे बुहुमखौ नागारलांबाय होनना खौरां मोननाय जादों। हादोरनि मुंदांखा आइजो जोलुर गेलेगिरि अपुर्णा नार्जारि बिथाङा थांनाय मैया क'क्राझार साइ स्टेडियामाव भुटान एसार नेशनेल उमेन टीमआव बड'लेण्ड XI इन्डिया टीमनि गेजेराव इन्टारनेशनेल फ्रेन्डलि उमेन्स फुटबल कम्पिटिशन 2025 बादायलायनायाव बड'लेण्ड XI इन्डिया टीमनि जाना गेलेदों। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर बावहरदों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि मन की बातनि बिबुंथियाव BTR सोरखारनि CM काप खुंनायखौ लानानै बाख्नायनानै बिबुंथि लाखिनायखौ लाना BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर बावहरदों। खौरां मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि तितागुरि VCDCनि सिङाव थानाय थुरिबारि गामियाव सा 31 बैसोगोरा हौवा आरो आइजोफोरनो गाननो थाखाय गामसा आरो दख'ना राननानै होदों। बेजों लोगोसे गामियाव मेट्रिक आनजाद आरो गोजौसिन फरायसालियाव उथ्रिसारनाय सा 4 फरायसाफोरनोबो फरायनायाव मदद जानाय बायदियै समाज सिबियारि अशक गयारी बिथाङा राङारि अनसुंथाइ गथायदों। फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय गोबां गामि ओनसोलफोराव हाबै जयनिं हाबाफारि खुंफुंदों। थिग बेबायदिनो थांनाय मैया अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड सुंद'यै APBआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बासुगाव प्राइमारि बेन्दोङाव गोग्लैनाय जाखाथि गामिनि थागिबि रायजो राजा सुबुंफोरा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ मोजां मोननानै थांनाय मैया दोलै नोगोरै 300निबो बांसिन सुबुंफोरा जगदान जाफैदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला APB दोलोनि आफादगिरि नरपति बसुमतारीया आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। अफकुर कार्बि आलं जिल्ला कमिटिया गावनि प्लेटफर्मआव मोननै गोदान बान्था आरो सिगाङाव फोसावनाय मोनथाम बान्थाजों लोगोसे गासै मोनबा बान्थाखौ फोसावदों।
अफकुर कार्बि आलं जिल्ला कमिटिनि सुजुगिरि धर्मेन्द्र खाख्लारिया बुंथिदों दि आसाम प्रेस खौरांगिरि गौथुमा गासै मोनबा बान्थाखौ फोसावदों, जेराव मोननै गोदानै होजानाय बान्था आरो सिगां फोसावखानाय मोनथाम बान्था दं। धर्मेन्द्र खाख्लारिनि बायदिब्ला बे बान्थाफोरखौ गिबि खेबनि थाखाय अफकुर कार्बि आलं जिल्ला कमिटिया होनांगौ आरो बेयाव मोननै गोदानै होनाय बान्थाजों लोगोसे मख'जाथाव बिहोमा होग्रा सुबुंफोरनो होनो गोनां मोनथाम बान्था दङ होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव थांनाय मैया फुंनि 6 बाजिनिफ्राय माराथन एबा गोलाव खारनाय बादायलायनाय हाबाफारि मावफुंनाय जादों। रान फर हेपिनेस, रान फर लाइफ मोन्थोर लानानै जिल्ला खुंथायनि बानजायनायाव भारत-भुटान सिमा दारांगा मेलानिफ्राय 21 किल'मिटार गोलाव खारनाय बादायलायनायखौ जागायदों। नि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।